बर'नि 19 जौथाइनि मुंदांखा सासे फावखुंगुर 1986 मायथाइयाव दिहुनजानाय फोसावजानाय यआरन सावथुनाव बिथाङा जालाख' मुंनि मोनसे रल फाव खालामदोंमोन आरो बे जालाख' मुङैनो बिथांखौ बयबो सिनायोमोन। गुबै मुङा जुदिअ टिकेन्द्रनाथ नार्जारीमोन। बिथाङा मैया मोनाबिलि समाव बिथांनि बैसो जानायनि थाखाय एबा 82 बोसोराव बिथाङा रुंसारि जाबाय आरो बिथां रुंसारि जानायाव जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बा बिटिआर सरकारनि जानानै बिसेसকৈ जोङो हारिमु बिफाननि जानानै आङो दुखु मोननायखौ फोरमायदों आरो आसा खालामदों बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हायो। जालाख' बिथांखौ जोंनि बर' समाजाव सिनायै रावबो गैया एबा जालाख'नि जि रल बे रला जोबोद बाख्नायथाव आरो मोगथां सावगारिखौ बे यआरन सावथुननि गेजेरजों बिथांनि रलनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बै समनि सावगारि हादान सिफायना हादान लानाय आरो जोंनि जायखौ जोङो दालालि होनना बुङो बेफोरजों थगायजानाय बेफोर गासैबो सावगारिखौ बिथांनि जालाख' जि बिमुंजों मोनसे रल प्ले होनाय जादोंमोन बेनि गेजेरजों गासैबो बेरखांदों आरो बिनि थाखायनो बिथाङा मुंदांखा जानानै थाहैबाय। जोङो बिटिआरनि हारिमु बिफाननिफ्राय आङो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि गासैबो मावखुलियाव 1 मिनिट कन्डलेन्स खालामनायनि बिथोनलाइखौ हरनाय जाबाय आरो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनि जोंनो बर' समाजाव बर' हारिमुआव बिहोमा होनायखौ गोसोखांनो थाखाय एबा बिथांखौ जोङो सिबिनो थाखाय बिथांनि सावगारि एबा बिथांनि मुसुखाखौ जोङो बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थाबैनो बानायनानै होगोन होननानै जों फोसावनाय जादों।